चिरां जिल्ला गावबुरा आफादनि गासिबो चिरां जिल्लायाव जेसेबां गावबुरा आफादफोर दङ जेनेबा बाखि जिखिनि खामानि मावनायनि खोथा भवन बानायनायनि खोथा बेखौ देरहालांखांनो फोरमाय आरो बेखिनिखौनो बुंनानै आङो आंनि बुंनायखौ बुंफोरजोबो मानसिफोरखौ आङो एसे सिनाखि होनो सानो सारनि सिगाङाव जोङो बै साहानिफ्राय फैगोन गोबां मानसिफ्रा दिनै एबसेन्ट जादों माने आं एमपि सारनिसिम आं खर' गंग्लायनानै निमाहा बिग्रोदों साफ्रोमबो सफैगौमोन नाथाय अब्लाबो आं दिनै एसे उत्तरनि सिमानिफ्राय आं एसे गसंनानै बयबो जाहाथे अगुरि फाथाबारि अन्नानै गसंदो गोबांथार मानसिफ्रा एबसेन्ट अब्लाबो सफैबाय बिनि धन्यबाद फैदो नोङो क'क्राझार बे जायगायाव लरेन सिसिआरि दतमाया थाबोबाय जेनेबा माबानि बिपिएफ मोनसे थाबोबाय बिरादानि बिथांमोनहा बिनि उनाव बारदो लरेन सिसिआरिनि फैबाय मिटिं लादों गावसिनि गावबुराफोरनि लरेन सिसिआरिनिफ्राय बारदोलाय जों सिडली फैबाय गावबुराफोरनि बिनि उनाव बिजनि थांदों बिजनियावबो माबा लानानै बिजनि मिटिं खालामदों दा बेयाव आं हांख्रायनाय बायदि आङो नुजादों आरो बिनिफ्राय माबायाव आरो थांदों नुजाफैनानै बिथांमोना गावसिनि जेंनानि बागै बुंदों जेंनाया बिराद गिदिरथार नङा बिथांमोननि गावबुरा भवन बानायनांगौ बिथांमोननि आइ कार्ड होनांगौ बिथांमोननो एपइन्टमेन्ट होनाय जायाखै एपइन्टमेन्ट होनांगौ आरो आनसलिक पर्यायाव गावबुराफोरनो भवन लुनानै होनांगौ आरो बेबायदिनो गावबुराफ्रा जोंनि समाजाव थांनाय गोलाव समनिफ्राय मिथिस' हायै समनिफ्राय मोनसे रल लाबोदों समाज दानायाव समाजखौ गोग्गो खालामनायाव रांखान्थि समाजखान्थि जौगाहोनायाव सोलोंथाइ बिथिं जौगाहोनायाव खामानि मावबोदों आरो गोबां बास बिसार नङा होमबा जोंनि सालिसा बिसाराव बिथांमोना बाहागो लाबोदों बेखायनो गावबुरा बिथांमोननि जाहाथे मोजां जायो गावबुरा बिथांमोना जाहाथे मोजाङैनो सुस्थ' मगजै बिथांमोना जाहाथे खामानि मावनो हायो दा बे बागै बिथांमोननि जेंनाखौ सुफुंनानै होनायाव जों गावबुराफ्रा जिथु मोनसे भवन गैया भवन मोनसे थायोबा ज' रायलायनानै फैबाय थानाय समाव मा मावलांगोन बोरै थांगोन बेखौ सावरायलायनायनि मोनसे खाबु निसय जायो बे बुस्थुखौबो दिनैहाय चिफ सारनो बिथांमोना साबमिट खालामो आरो चिफ सारा बिथांमोननो इलेक्सननि उनाव बिथांमोननो बे हाबाफारिखौ मावफुंनानै होननानै बाथ्रा बुंदों ओंखायनो आं मिजिं खालामदों जे दिनैनि बे मेलनि गेजेरजों गावबुराफोरनि जिखिनि जेंनाखौ लानानै बिथांमोना जिंगा सिबाय थादों बे जेंनाया इलेक्सननि उनाव निसय सुफुंजागोन आरो बेबायदिनो बिथांमोननि आफादखौ जेंनानिफ्राय उदां जानानै गामि जौगानाय समाज जौगानायनि थाखाय खामानि जाहाथे मावलांनो हागोन आं बेखौ मिजिं सार बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेला सोलिगासिनो दं दासिमाव माबोरै सोलिगासिनो दं सार जों एनडिए हिसाबैथ' जा बुंनांगौ माने साननांगौ जेबोआनो गैला मानोना जोङो दिनैनि थारिखआव जेफोर मेल मिटिंखौ जों खालामबाय थादों बेयाव रायजो राजाफोरनि जोबोद मोजां मोनसे अनसायनाय जों मोनदों रायजो राजाफ्रा गावनो गाव ओंखारबोनानै दिनै मिटिंखौ बाहागो लाफैदों आरो सोरगिदिं जोङो जिखिनि एनालाइसिस खालामदों जिखिनि स्टाडि खालामदों बेयाव जों नुदों जे जोङो एनडिए हिसाबै बिथांमोननि गासैबो गावबुराफोरनि 70% एबा 70% भट लानानै जों दा बे रोखा जानानै दं आरो थिग बे लेखायैनो जों थांनाय दसे थांनानै सारा जोंजों रायज्लायदों आरो खोथा होदों जे 27नि आङो रायजो राजाफोरखौ बिथांमोननि सन्देहनिफ्राय उदां खालामनो लुबैदों नैबे फंनैसो बाथ्राजों